Dini o join kai kai sini di pramutan itu no kebang ma borok kebeng kha kia borok beba kebeng mano overcome kai gi borok mudi ni negeri no borok join tibi tei itu sekali salah kha kai gi obu hai kebang ma kebeng ni bising opana sini zara o di prahano kaham kelai nanya musukai development tei peace nanya musukai borok zo to ni BJP ni bana o phainai tei di pramutan ni kebang ma kebeng nai tabo bo themrang samung tangnai borok no bang kobogo je themrang tangai mungsa mangla dofa bai dofa naslena ni wala ni bulanya ni tonglanya ni kesa ni kesta thangna ni rang sabai ni asu simanai greta ti pralento hasta ni ko sita greta ti pralento ni buko kri kai intellectual jara singti intellectual mantung mayentong abo bai dofa ni সমস্যা সমাধান হয় ko ya চাসালো জিরানিয়ানি অগ্নিবিনা টাউন হল নগ বিজেপি ni kasia bodol hapmani pandawo tipra mothani kabama adong rok tipra motha bodol yakre BJP ni bana rompeka BJP bodol hapeka te kabama tipra mothani adong rok BJP o hapna hanei wansa tumna rokno kaso kasui naraka hanei BJP ni vice president te TRPC ni chairman patakul jamatani kok sichamono kok phiroka tipra motha khumulung union ni phasingte নিয়া 27 তারিখে যে অগ্নিগিরিব সিনি থিনিও যে ব্রক কয়েকজন আইপিএফ তিনসারে রক বিজেপি সালিন্দার খাইয়া আমনে তুইনাই ব্রক মিয়া কক্তি সাকা তামনিকে সেন্ডিকেন বড় কাজ হইছে বড় গাড়ি তলাংমালিয়া তাই বড় গোবাং ফাইনা তংমনি आं बगे सिं फाइमालिया नै साव हंगे बरन ताबो आं सोंना मुसुंगो सेन्डिकेन बरकबो बर कासुंगा जे बरकनो कासुनाय बो गारि न बरक रिजार्व खाइया आ रिजार्व गारि न बस गारि नम्बर साबो मालिक बिनि बुमुं बसा जतन सिनि यागो तुनि फाइथों ओपेन चेलेन्ज खादि जों नायो अमाहाय ताताल बाजि कक सवै जे थांमोनि आमने बगे सिं आमने बगे बिरोधिता निन्दा जानगो ताइ केसा खकेन देब्रमा हनै जे थानाय जे बो CPM खा IPF तीन खा एट कसार मजर बोचनो बुट बुरिया हाइन हाइ सुनो तिप्रा मथनि फेकिया लास्ट बताबक अमनो दूसरा खैनाय बो BJP थां फुनुका बिनि लोगो आक्रमण नि खनाव सब आक्रमण खलाय आ बरं बुं सब सुनो बुमुं दे फाइदि सुं बनो सुंगिनाय बो दुसुतै बनो आक्रमण खलाया आमनो बगै सिं प्रतिबाद जों निन्दा जानुबो अमा हाय ताताल बाजी जुदि कक सावि तंगे आबो जों कोन दिनो मानि मांगलाक जों बनो मानाबा खायमा करै जेदो सिनि महाराजा संग दागिजाक सिनि हाबौग्रा संग दागिजाक जे थानाय थांथों जे तिप्रा मथ्र याखै थानाय थांथों लास्ट मुहूर्त आं सासिंफाना आन्दोलन खायनाय ओ बरक द 13 लक्ष 14 लक्ष तिप्रा सान बगै आं आन्दोलन खायनाय नि बसासिं सामानि तंगो सालसा महाराज आबोनो आइडियोलॉजी आबोनो जे आइन कानून जे महाराज खुगनि माइन सुंना रुंनाय अकक सुंतिनि साइतंगो तामबगै हिंगे महाराज सावो केबनो मानाता खदि जों केबनो माना खया साताय बरंनो जों गोविंद हल आराम खबनो जों प्रोग्राम खालितनो जों बाइक लेडि खया मिया 27 तारिख मइमे मिया बनो जों प्रोग्राम खाय कुनो बाता बिगिनो करै बक्ताम ताताल कगमासा तांगै ताताल कगमासा बरंनो दुगा बासुरिनाय रां पुसा लुप फुनुगै नरक जों खोनाजाक बिसिं बिसिं जागा जागा वाक रुनाय पनुनाय टक रुनाय हिनैनो कागज थुमो ओ कागज थुमनो बरनो लुप फुनुगैनाय जेतलांमनि आबनि नरकनि प्रतिशोध सिनि पाब्लिकनो कुदिनो खयरेन ताखदि दिनै खुमलुं इनि हयतो नंनो कबगो ताखो जों नंग ताबो हामजगै दंखो नों आनि तिप्रासा हामजगै दं जों हामजगनो प्रतिबो जों नंनो मुं साफाना खाया यासि थाचा तु काफानो कगया आमाके जों नंनो हामजगै दं सारि जों तंलायनो थानसा हामजगलायनाय जों तिप्रासा थारलायनाय जों तिप्रासा थानसा हामजगमासिनि बाक्सा सिनि सानामबो काइसा ग्रेटा ट्रिपललाइन हामबाय जतो मिडियानो असादिक जराव तिनि थाइना हाय जों मिडियानि बिसकांगो कक सानानि बे मा फाइपिमा कमसे एक्चुअली मिया 27 तारिख कलेज समनि अग्नि टाउन हल जे BJP रक जॉइनिंग प्रोग्राम खाइमानि आ जॉइनिंग प्रोग्राम जे व्यक्ति बरक जॉइनिंग इंगैखा 12 टाकार जलानि हनि सालायमानि बरक साव जे तिप्रा मथानि BJP ओ जॉइनिंग खाइका हनि सामानि अब पूरा ताताल बाजी थकाय बरक हाइमांग न थकाय बाजी ख्लाइमांग न बरक न सेकलेगै दंगो फुनुगै दंगो बरक लासिना नांगो जे ओ जागाव बरक न सिनि दंगो सिनि आमसायो सिनि एरियाव
borok IPFTC borok no chung tipramo thau nus nugyakhu sibi sinia chung sinio borok no chung tipramo thao nugya borok tipramo thania বিগত বছর বড় আইপিএফ তিনি লিডারশিপ রক মামাংসি তিনি তিপ্রামো থাও বরক সামু খায়াকো जों তিপ্রামো থানি হনি বরক নংকো খায়া বরক আইপিএফ তিনি বিজেপি থাঙ্গো বিজেপি নি আইপিএফ তিংলাই তংলাই শুধু অমসক সিমিসি বংনেতে কোনিয়া एक्चुअली आंगरो सानानि मुसुङो जे आ जागाव चिनि ताबुक गोबां लिडार्स माने काहाम लिडार्स हनि सिनिजाक तंनाय चिनि पाताल कयना बो आ जागाव जे कयेकटा कक सामनि माफियागिरि गुन्डागिरि हनि जे सामनि बुखुकना सानानि मुसुङो बो दफानि लिडार जदिन उङै तंखाय बिनि दफानो बो गुन्डागिरि रक हनियावै বিভিন্ন তাতালবাজি খাইयै বরকনো বিভ্রান্ত খাইয়াवै ब सय दफानि सामुं खायनायनि हिंखाय दफानि सामुं खायमानि न फुनुगैनो कक साखांगे मिडियानि बुसखांगो कक साखै साखामो बिनि जे थकाय बाजी अबस्थ बेपाकनो तिप्रासा जत चिनि तिप्रासा साइमानखा ब दफानि सामुं खायमामानि खायनायनि हनि कक सामनि ब दफानि सामुं खायखाबाबो आंगोबो सोंनानैबो सोङो आइपिएफ तिरक borokni demand tamotong IPF tirokni demand tongo tipralen angka tipralen nainai borok tiprasani hamkrai nainai borok dofani samung khainai borok tini IPF tiya kare BJP thango national party thango regional party ya kare national party thango ang borokno sungnani musongo tini o tipralen sani tongmani dofani samung khai tongmani कि तिरफ्रालेन सानै जामानो आबो जों आगिनो प्रमाण मानै पाइखा चिनि एनसी सारसं बरक मन्त्रि साइ थैलांखा ब ताबुक बरक से मुंसा कक साइमालांया जों आबो काहामके प्रमाण नुक दङ तिनि बरक तामनि बागै आइपिएफ तियाकरि बीजेपी थांका जों अबनो प्रमाण चिनि पाब्लिक चिनि तिप्रासा जतनो साइमानखा बरक ताइ কোনো মুংসাকरै बरकनि कायसानो नाहारमुं दफानो दफानि सामुंखायनि थकाय कक सावै बरक रांनि बागै नायथुगै बरक बीजेपी थाङो बीजेपी थांमानि कारण तामो बरकनो सोंमानि गां अबसे बीजेपी थाङै दफानि कक साइमाया जदिनो दफानि कक साइमानो हंगाय बबाग्राबो तो आगि 100 मेयो नेशनल पार्टी दंमोन दिनि नेशनल पार्टीनि ब कायसा प्रेसिडेंट तंगमनि त्रिपुरानि प्रेसिडेंट तंगमनि कांग्रेसनि बतिना आ जागा तंगनि दफानि सामुं खाइमा खामतेबो अंग तिनि साधारण तो पाताल कयना ब ओ जागाव वाइस प्रेसिडेंट त्रिपुरानि बीजेपी वाइस प्रेसिडेंट तामो खाइमा खाबाबो कोनो कायसा स्टेशन मा आसुगिया कोनो कायसा जागा मीटिंग बासन मारिया ब बाइके दफानि सामुं खाइनाय जोंहाबो काहामखौ साइमान तंगले दिनै हिंखाय आ जागा बुबाग्रा 100 मे नेशनल पार्टी खायतोमोनि दफानि सामुं खायमाया हनै ब आ जागानि अंख्रै फैयो दफानि सामुं खायमाया हनै खायमांखाके ब आ जागानि तंखामो आइपिएफ दिनै जेहेतु बरक थानाय रक बरक मुंसानि बागैया चिकन मिकन नेता दाङै मानैनो किसामिसा रां कामाय खायै न खुक ताङै दामानो अबसिमसि बंनि लुबि ताइ मुंसाया तबे आंगरो सानानि बुसं बरक न ताबुक साक जरा तै त्रिपुरा राज्य जों जे नुकमनि 35 বছর সরকার চাইথাঙ্গা বরংনো সুযোগ রখা आइपिएफ तिनि जे आनि ताखुक संनो आं कयनोनि बुसङो बरक तामो हंखाय कायसानो बंनि नाहारमुं रां खानानि बरक चिन्ता खायथों जे चिनि तिप्रासानो अरै परै खायै दुक्का बाजि रुयै बरकनो सतरबै तातलांथों जदि नम हायंगांखाय जोङो बरकनो ककराक साइमानो ताबुक तिप्रामो था जेहेतु 60% जों थानसाव फाइ दङ 70% थानसा ओङै फाइ दङ अ जागाव जों एकबाबे जों बरबै लराय खायके गुबुननि दफाबाय जों लराय खायनो नाङा ताबुक चिनि तिप्रासाबाय तिप्रासासो जों लराय खायनो नां दंखा तामनि बागै गुबुन दफाबाय जों ताङै लराय खायनोबा चिनि मान थायनो सान्तिनि अ चिनि दफानि कक सातिनि अ चिनि कन्स्टिट्युसन सल्युसन साना थांतिनि अ गामो त्रिपुरा दलुसन त्रिपुरा बरक जे रोमान स्क्रिप्टनि कक रंनो जे बेंगाय साव बरक हाय बरकनो तैयै जों तिप्रासाबाय तिप्रासासो आन्दोलन खायनो नां दंखा चबा नांना नां दंखा तामनि बागै
जों एक समय अमाहायबो थांमोन 70% जों 30% जों सकामाना बगै 70% एक मा बासानाय तारपरेसो चिनि दफानि थिके जों सामु खायमानाय जों नुजाक दङ 35 বছর যে মানিক সরকার সং মানিক সাহা তাবক যে চিফ মিনিস্টার বরাবর বংনি দফানি সামু খায় নিনি নেতাসে নিনি দফানি সামু খাইদি নিনি নেতা সাब चिनि दफानि बगै कक सानाय दंखा ताबुक इदानिङाबो नुखा चिनि बीजेपी नि जे नेता मन्त्री सानै रक बरबो तो संसद थाङै अधिवेशन थाङै मंत्री थां दंमोन अबनो जों नुगना नांगौ चिनि एलाका चिनि तिप्रा सारक बरक जे दफानि सामुना खाया अमाहि तातालबाजी सारब्रुम बसरब्रुम न खाय दङ हंकाय जों बाहायके यक सामा मानसिनाय जों आंबो न कयनाय चिनि आईपीएफ टी त्रिपुरालेण्ड सानै ताखुग्रकनो त्रिपुरालेण्ड दाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड बिसोर पार्थिखौ दंबा बरक ग्रेटर जुदिनो सयबो खाबाय त्रिपुरालेण्ड सानै हिंगाय बरक ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानमा जागासे फायखामो बरक बीजेपी थांला कामो बीजेपी नि चुक्ति बीजेपी नि दाबि तामो त्रिपुरा सानि बागै आंले ताबो सायमायाखौ बरक न सुङो बरक नि जिबो सायमाया बीजेपी ओ थाङै नेशनल पार्टी खाय त्रिपुरा सानि दाबि तामो खायनाय ताखौ चिनि आईपीएफ टी बा बीजेपी खायनाय रंना आं कयो नरक नेशनल पार्टी खायनायनि सिगां निनि बोसानि फ्यूचार बा निनि बोसानि बबसनो किसा सा चिन्ता खायदि आ बोसानि न नासिगै नरक याप्रि बारक दि जदिनो निनि बोसानि बबसतनो नासिगे हंकाय नरक बीजेपी नेशनल पार्टी खायमानो अबनो आंनो थानि कयो तबे कक राक्ता सादि नरक बेलायखे ओ आमचायो वायलेंस ती साना बागै विभिन्न कूटनीति खायतंखा सिस्टेम खायतंखा जों जदिनो बार हंगा जों 6 लाख जों 70% तिफ्रासा ग्राखे बासानाय नरक न बाहायके सामुखलाय जों नायनाय अबनो नों थानियो कायसा ग्राक जों ग्राखैनो बासानाय नरक न नायसुका फायथों गोसांखै सामुखायनो थानसके सामुखायनो दिनि उसुक नरक दफानि सामुखायनाय हिंगाय नोंनि दफानि सामुखायमोननि फुनुकदों अमसुकसि आं ताय कोनो कक्से नोंनो रिक्वेस्ट खायो नरक जदिनो खासिया हंकाय जों थानाय तिफ्रासा जुद्ध नांनाय अबसुकसे आं नों थानि कयो नरक दाक्तिखे खासिदि नरक न कयो नरक फायदि जों बाक्सा तिफ्रासा दफानि सामुखायथिनो फानदि हामबाय सोंनानि कक